मैयाहाय जोंनि जारागुरि आरो गुगलघाटा बाजाराव मैया मास्टार ग्रुपफ्रा जोंनावहाय गामियाव रावजोंबो रायजोफोरजोंहाय रायलाया मारिनो बिसोरो अफिसजोंहाय खारनानै मैयाहाय बाजार कमिटिखौ खालामनो थाखाय बिसोरो इमिडियेटलि बिसोरो मिटिं इसु खालामनानै बिसोरो लेंहरदों। ओमफ्राय बिसोरो मा खालामदों, गावसिनि जाथाय जानायफोरखौ खामानिफोरखौहाय लिरना लाबोनायखौसो बिसोरो फरायथिनानै देखायदों। दा थार खार'नै जों मैया एसे दाङाबाजि बा दावराव दावसि जालायनायखाय दिनै बिसोरो परामर्स लानांगौमोन। जारागुरिनि ओनसोल बाजुगाव बा जारागुरिनि मार्केटनि मानसिफोरखौ लानानै, सेंग्राफोरखौ लानानै, बिसोरखौ लानानै बिसोरो मिटिं खालामनानै सोरखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दोननांगौ दोननाङामोन, बेबायदि बिसोरो खालामालाबैनो बिसोरो मास्टार जानानैहाय दिनै गभार्नमेन्टनि जग जानानै बिसोरो बेबायदि खामानिखौ मावनाया बिसोरना गोरोन्थि जादों बायदि जों मोनदों। थार खार'ने जों बेबायदि खामानिखौ जोङो एक्सेप्ट खालामा। दिनै जोङो गोदान जोङो कमिटि दादों। जारागुरि गुगुलकाटा बाजारावनो जोङो दिनैहाय गोदान बैखौबो लानानै जों दिनैहाय मिटिं खालामबाय। दिनैहाय जोङो मिटिं खालामनानै जोङो गासिबो रायजो राजाफोरजों जोङो एक्सेप्ट खालामबाय। दिनै आमायसु नर' इसवारिखौ जोङो प्रेसिडेन्ट दोनबाय, सन्जित बसुमतारीखौ जोङो सेक्रेटारि दोनबाय। बैखौ रायजोआनो बैबो समर्थन खालामनायखाय जों बैबो गोजोन मोनदों। आरो जाय जे मैयाहाय मास्टार मानसिफ्रा बिसोरो क्लास खालामनो ना नैबे बाजारखौहाय समाधान खालामनो, अबेबा समाव बाजाराव बिसिबां गोनांथि जायो, दावराव दावसि जायो, बिसोरो क्लासखौ नागारनानै बे जायगायाव फैनानै मालाबाबो समाधान खालामनो हाया। मानो होनना बुङोब्ला बिसोरनि अलरेडि बिसोर साख्रियाल मानसि 80,000 90,000 बिसोर मोनखायो। होमब्ला बेबायदि जों आनप्लेड सिजन जोङो बेखार मानसि दङ। बे बेखार मानसिखौ बिसोरो समाधान होनो जेनथेन बिसोरो मा खालामदों, गावसोरो थख' मास्टारफोरखौ ज' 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 लानानै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट खालामनानै बेबायदि खामानिखौसो मावना फैदों। जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया, थैनो जों खालामनो हाया। बेनिखायनो आं दिनै बुंदों रायजोफ्राखौबो बा बैबो मास्टारफोरखौ आं बुंनाय जाबाय दिनै। दा आरो बिसोरबो जुदि नेक्स्टआव जोंनि खोथाखौ जुदि मानियाबा जोङो मोजां गिदिर सिदान्थ' लानाय जागोन। आरो नङाबा जोङो जोंजों गावजों अखा नायलायनानै जोङो मोखां नुलायलायो, नङाब्ला जोङो एक एक जन जोङो नाम खारिनाय होनाय जागोन, स्कुलनि नामखौबो होनाय जागोन। जों बेखौ जोङो मानिनाय नङा। दिनै जों मिटिं गथन खालामदों, दिनै राइजखौ लादों, गासिबो हारसा, बर', सान्थाल, बर' गासिबो जों लानानै इउनियन थटंखौ लानानै जों दिनै खालामबाय। दा बेनो दिनै एबसेन्ट जानांगौ। बिसोरो जेरै साख्रियाल गोनाङा बेबायदिखौ बिसोरो लोगोआव एडभाब खालामनो नाङा बायदि आं मोजां मोनदों। दे बिदि दाजाथों। दिनैनि जे जोङो खालामदों मिटिंखौ, बे खामानि दिनै एक्सेप्ट जानांगौ होननानै आं सरखारनि थरनायबो आं मोनसे खावलायनाय थाबाय। बे सरखाराबो साख्रियाल गोनांफोरखौ जाहाथे एक्सेप्ट दाखालाथों, बेखार मानसिखौ जाहाथे एक्सेप्ट खालामगौ होननानै आङो सरखारफोरखौ मिजिं थिबाय।